दिनैनिफ्राय आरो जेलनि दालिं फ्रि जादो नोंसोर आंखौ बेबायदि दोनबाय थानो हाया मा होनदों मोनसेथ' जोंजों हमजानानैबो नोंनिया दासिमबो जोंखौसो उल्था दम होदों नों नोंलाय बेसेबां गिदिर अफिसार हा नोंनि साख्रिया बारा गोबाव थानाय नङा आरे बा आंखौसो दम होबावदों आंजोंबो मोनदों मोनदों जेब्ला नों बेहाय थाबाय थानांगोन अब्लासो बुजि मोनसिगोन एबार आरो नोंनि केसखौथ' जों ओरैबायदि स्ट्रं खालामगोन जे नों बिनिफ्राय ओंखारनो सानब्लाबो ओंखारनो हानाय नङा मोनथिदों आरोथ' बुजिनानै लाखा नोंनि पावारा बांद्राय गोबावसोरा आं बिनिफ्राय ओंखारखागोन ओंखार हायोबा ओंखारनानै नाय बेहाय आंबो दङ नोंबो दङ नायनोसै शर्ट काटै रां आरजिनो सानदोंमोन ना बेबो गाज्रि तरिकायै दा मोनबायना मोजां खामानि मावनानै रां आरजिबा मा लस जागौमोन नोंहा हो दा बिनि फिथाइखौथ' बेबायदिनो मोनखागोन नोङो दा दालि ओंख्रिखौनो जाबाय थादो दे जेसेबां खुसि जानो खुसि जा आंखौ हमनो हादों होननानै नाथाय आं बेयाव साननैसोनिल' आलासि आरे बा बिनि आखराथ' दाबो थाङाखै नोंबो आंखौ सिनाय मोनाखै दा नों फैबाय लारि लारि फैजोबसिगोन नोंनि मानसिफोराबो फैथोंलाय सोर नोंखौ बिनिफ्राय बख'नानै लांग्रा लांदो बिखौ आरो जेला बेयाव थानानै हां थोनो थोनो मोनगोन ना अब्लासो बुजि मोनगोन नोङो मिथिबाय आंखौ नोंसोर सोबजायाथ' नुबायना सान माबायदि जों पंगा जायो जोंना ब्रा गावासो माथो उल्था हमजाखांनानैबो थमखि होबावलायो ने आरे सान बेफोरथ' मा गोबां बायदि क्रिमिनेलबो फैयोना बापरे बुंनो नांला आरो गोदान गासिबो मा क्राइम खालामनानै फैयो मिथिबायना ओमफ्राय बे मा दायाव हमजाखो बियो ब्लेक मानि दोनखुमानायनि दायाव हमजादोंलै एकदमबारे फेक्ट्रियावबो फुरा मोनजोबदोंना गासिबो दंमारोबोलै एकदम सर्टकाटावनो बिराद फैसा खामायनो सानोना खायसे बेबायदिनो माबा नङा माबा मोनसे क्राइम खालामनानैबो माबायो सोरबा आरजिनो सानो आरो खायसे बेफोरबायदिनो बायदि रोखोमनि आरोना गोबां दङलै दा ओमफ्राय जोंनि खबरिया खबर हरबाय जोंनि टिमा थांनानै फुरा हमनो हाबाय आरो बिसोरखौ दा बे आसलि माबाखौथ' हमनो हाबाय नाथाय दंबावोसो गोबांनो मोजां जाबाय दे सासेखौथ' हमनो हाबाय बा ओमफ्राय नुदो माबायदि बुंलांबावदो गिनायाव गैबावा हमजानानैबो नाथाय आंबो बेफोरबायदिखौ गिनायाव गैया आंनि थुनफालाया एकदम स्ट्रंखाना सान आमफ्रायथ' लिंहरब्रबनानै फैनांबायसो आंहा जेबो नङा दे ओमफ्रायथ' बोरैबा एसे गिनायबो मोनलायलाङोलां बिसोर नोंखौ माब्लाबा समाव हामला खालामफिनबा गिया आङो बिसोरखौ आरो आंखौ जानला मोनला हामला खालामनो हागोन नामा सोरबा नङा नोंहाबो गोबां सुथुरजों बेबायदि आमना सामना जानो गोनां जायोना फेस टु फेस बेखायनो एसे बोरैबाबो मोनलायलाङो माब्लाबा जेबो नङा दे सान थ'दो ओमफ्राय बेयाव फैनानै नों गोसोखौ माब्रै मोनदों गोसोखौथ' माब्रै मोननो माथो बायदि रोखोमनि मानसि नुयोलै दसेनो माबा मानसि गोमानायनो दसेनो माबा माबि आयु मारै हेन्देल खालामोथाय नोंसोरो खालामो आरो खामानियानो बेनोबा उफाय नट थारैनोलै थुनथुलि बिराद खस्थ' जामारो बेयावबो मा खालामना थाबावनो जाखो माथो खामानि मावाब्लानो थानोबो सुखुलायलांला माया गावनो एसे आरो इन्ट्रेस्टबो थायाबा मोजांबो मोनलायलाङालै गोसोफ्राबो दा बेखायनो आंबो बिराद गोसोखौ स्रां खालामनानैसो थासैहाय नङाब्ला गोसो गोरबोफ्रावबो दुखु टेनसना बारा थायोब्ला हाग्रा बारियाबो बारा जालांगोन ना जाहारबारिनो बेखायनो मा आरो लाइफआव इन्जय थानो नांगौ ना मिनि खुसियैनो जेनेबा खुसि गैयाबाबो र' दुखुआथ' आंनावबो दंलै मानो गैया जानो फालाय नाथाय माइया खिन्थायासै र' गासैबो जेनेबा खिन्थाबालाय मा जानो थायो आं बेखायनो आरामनो नङा होमबा माया मा जाबावनो बुहुमानो मायाफोरजोंनो साग्लोबजाजोबखानायसो आरोलाय इसोरनि मायाखौलाय सोरथो हमनो हानोना दा नै आंहा आबायाबो मा जानानै थाखो इन्जय होननाया मा जिनिस बेखौनो बुजि रोंलाना दाना आबा मिराबो गथ'आनो माबा खुसि हेपिखौनो ब्लकसो खालामनानै लाबायगोन आनफल'नो आमा होनबाबो गैला बुजिनोनो रोंलालै आरो मा जायो जालांथोंसै मानसियाल' एसे मोजाङै थाथोंसै दे जाहांदों र' आंनाबो मैगं बारिया आयै मैगं बागाना देनां जाजोब्बाथ' मा जानोसो जागोन आंबो रोंबायलै आजिखालि मैगं थाइगं मा गासिबो बागान माबा माबि दिनै मैद्रुखौनो एसे संसै आङो माथो दाबो सिखारला आबा मिराबो मैयाबा बहा थांखो माला थाङो माला फैयो आयु बिहामजो नों थानाय मोनबासोमोनहाय आजादि आलो एकदम जिराय मोनजासिगौमोनहां आंनि हाथरखि बिहामजोआ थानायमोनब्ला माया रानि मा जाबावगोन एसे मेथाइफोरखौबो साय खनै
थानांगौहाय माथो गोसोफ्रा फुरथि मोनखायोना सोरबा गोसो थैयोब्ला गोसो थोगौ आंलाय मबाइलजों खेबसे बुरि मोनलाय गानाबो I love you होनबा हामगौ जाबा दाजालै आंनाबो गोसोफोराल' एसे फुरथि जाबानो जाबाय दे र' नैहाय आदा सोरां आंनि मैथा खावब्ला मानोलाय नोंनि खबर गैया बा दिनै फन हरलायलायथाराखै माथो आसोला मा बुंबावनो बहा सोरांहैयो बेबो ओइ आयै आयु आबा औ हारसिं माथो मेथाइ रोजाबबाय थाखो नोंलाय हो दा गावालाय आफाखौसो गोसोखांबायो बेखायनो आफानि नाम लायलाय मेथाइ रोजाबगासिनो नोमानालाय बिदिनोसै आबा गोसो जाब्लानो मेथाइ रोजाबो गोसो जाब्लानो सिरि थायो मा खालामबावनो गोसोफ्रानो बेबायदि फालियोना बा आयै बा लाइफखौ माने फुरा इन्जय आरोना हा नङाबा माथो आरोथ' ना आबा हा बैसो जादों होननानै सोरबाखि ओरैनो थाबाय थायो होमबा जेबो लाइफनि फुरथि लायाबा एसे बा मम थिग दंलै नोंनानो थिग दं होनबालाय नै आबा जाम्बालाय नोमायाथ' रिल्ससो बनायबावसै मिन्थिदोंना आजिखालि आं जेरावबो एक्टिभ थासैना इन्ट्रेस्टल' थासै गोसोफोरखौनो माथो बरियाखा जायखिजाया ओमफ्राय मा खालामदों नों मा खालामनो आबा नै मैद्रु माबा हाग्रानि माबा एसे बुथुमदोंहां हाग्रानियानो जा न'नियानो जा जायखिया मैद्रु जाबानो जाबाय अ नंगौ नामा ओमफ्राय आबा थां एसे फ्रेस जाहैदो ओमफ्रायथ' आङो नोंनि नास्ताखौ तैयार खालामसै जागोन दे आयै नाथाय नों खालामनांलायला दे दा आं अमलेट एवनानै जानोसैलै ए नंगौ दे गावनोबो एसे खामानि मावनानै रोंनांगौसोहाय आबा जेबो नङा मोजांसो गोथौ दंब्रा आबा बिमा फिसा सानैल' जोंलाय बेखायनो दे नोंबो एखनबा मावनांगोन नोमायाबो एखनबा मावगोन जागोन दे आयै जागोन दे ओमफ्राय बहाथो थांबाय थायो नों आबा बहा गायब जाबाय थायो हामाहाय आबा एसे न'आवबो थानो नांगौ आरे थुनथुलि औ दाख्लै नोंथ' जोंनि सासे लोगोखौ एरेस्ट खालामनानै लांदोंमोन ना अ नाय सन्जिब आदा नोंसोरबो बे मामलायाव गैयाथ' जुदि नोंसोरबो बेयाव दङब्ला बेबायदिनो फारि आनजामा बिदिनो जागोन हाब थुनथुलि जों मोनसे गामिनिनो आरो नों आंखौ बेफोरबायदि सन्देह मानो खालामखो औ जोंनि लोगोआ जानो हागौ बेबायदि नंखाय फान्दायनायाव बिदि एरेस्ट जादों खोमा आदा सन्जिब बे गावनि दायावसो हमजादों दाय मावना लायाबा बेबायदि माब्लाबाबो लकआपआव थांनाय नङामोन बियो दा बेफोरबायदि आइननि बेरेखा खामानि मावब्लाथ' बिदिनो जाखागोन नाय थुनथुलि बिसिनि न'खरनि मानसिफ्राबो माने आंखौ एसे रिकुवेस्ट खालामनो थिनहरगासिनो नोंखौ दा नोंथ' सिनायनाय हिसाबै एसे माने बेखौ रायलायना होनो हायोना आच्छा आरो आंनि लोगोआ बेफोरबायदि जेबो नंखाया बेबायदि लिंकआवनो गैखाया बियो सरि नाथाय बियो एसेबां थाबै गनाय नङा आरोथ' आरे बेबायदि थुनथुलि जानो गोसो गैयाबा बिसोरनिफ्राय गोजान थानायानो गाहामसै आदा जेब्लानिफ्राय साख्रि मोनदों बे थुनथुलिया बिराद दुगि जाबाय दुगि जादों साख्रि मोनदों थिग दंमोन नाथाय जोंनि लोगोखौ बियो लकआपआव सोदों जोंनि मानसिखौ बेबायदि खालामनाया मोजां जायासै नोङो थुनथुलि बेनि सायाव आं एसे मोजां रिकुवेस्ट खालामग्रोबावदोंमोन नोंखौ नाथाय ओइ बहा गायब जानाय दंमोन आरो आं दसे बायहेरायाव थाङो लोगोफोरजों थाङो बास ओमफ्रायथ' आं बुंखाबायना न'आव थाब्ला आं बरिं मोनो दे सम थांनायाथ' जेबो नङा ओमफ्राय नोंना टाइमानो जेबो माबायाबा एखनबा माला फैयो माला थाङो गद गैया आबा नोंनिया मिथिदो होमबाबोथ' खावब्लाब्ला दा दंलायना आङो फैखायोब्रा आयै नोंबोसैना आरो दे होमबालाय आबा आरोथ' नै आंहा सासे लोगोनि माबायाव थांनांगौ न'आवहाय मिथिदोंना आंखौ इनभाइट खालामदों माने बिनि फिसाजोनि हाबा दं जाहैदोंना हाबा मानेथ' बिदिनो आरो एसे फिसासो खालामदों नालाय हाबाखौ बेखायनो दा जानाय लोंनायनि थाखाय दिनैहाय आरोखि ना आलासि बुजायनाय आंखौ लिंहरदों नों थांनो ना ओइ आयै आंलाय माला बेबायदियाव थांफेरा आं थाङालै थाङाबाबो थोदोब्रा आबा जेबो नङाना नोंनि आइजों थांनायालाय बायोलां आयै बिदियाव थांनो नों थांबानो जाबायना बारा गोजानाव नङाहाय आबा खाथियावनो ना बै गामि मोननै बारनानैनो मोनो मिथिदो जोंनि न'निफ्राय एसेल'सो थांनांगौ होदो थांना फैसै आबा दे आंथ' थांनो बाथारदोंलै आयै होमबालाय नोंखौल' दोनना फैनोसै आङो जागोन दाना नोंखौल' दोनना फैनोसै आङो आरामनो नों थादो दे होमबालाय जायो बिदिबाबो ओमफ्राय नों आंखौ दोनना फैदो बिदिबा ओरैनो बारा गिदिरबो खुङाखैनो एसेल'खा आंबो दसेल' ओरैनो थांना फैगोन लिंहरथारबायबा जेला लोगोथार आंनि औ दे आयै थांबानो जाबायना आं दोनहैगोन दे टेनसन लानाङा दे होमबा आं मैगंखौ दोनहैग्रोनि दे थाथ' मा खालामनोब्रा मेहेर जेरावबो थांनो बायो आं माने बेबायदि आरोना न'नि मानसिजों थेवबो आइया इसेबां बुंबायबालाय थांसै आरो दसे औ बेनो मोजां जागोन ओरैनोबाबोथ' आं बेरायनोसो थांखायोना बेबो मोनसे बेरायनाय जालायबायब्रा
ओमफ्राय नै दा थांनायावथ' आं हाबायाव एसे गोबाव जालांगोन हा नोंनो थांग्रोदो खामानि दंसै आंहा मेरलानो खामानिफोर एसे मावना हैग्रो जागोन दे आयै ओजों बिहामजो गोदाननि महराबो जि मोजांनो माथो जि बुंसोबाय थादों नाथाय थेवबो आखलफ्रासो माबायदि महरजोंलाय मा दे आयै महराथ' ओमफ्राय जाहोआना जायखिया बाजै गोदाना मोजां जाबानो जाबाय दानि जुगाव मोनथिदोंना आय अखाफोर महराबो गोनाङानोलाय नङाबा नुवाखै माबा खायसे खायसे महर मोजांखौल' नागिरो गोदो जोंनि दिनावथ' बेफोरखौ जेबोखौनो नायामोन मोजां जाबानो जायोमोन नाथाय दा बेबायदि नंला बोथोरानो सोलायजोब्बाय होनबायसिनि माबा दसेनो लालाय गारलायसो जासै आजिखालि हौवा खारलाय हिनजाव खारलायानो जोबला नुवा होमबा नोङो मबाइलफोर नायनायाव निउसफोराव लासिं सिंसो मोनोहां बाराखौबा बेफोरबायदि निउसाव नुबाय थानाय सोरांबानो आयै माथो खालामबावनो आरो दाथ' जानांगौआथ' जाखायोना अब्लाबोहाय आय अखाफोर हा बेबायदि थांनोबा मानोथो अराय समनि थाखाय हाबा जाथारो फालाय अराय सम थानांगौनि खोथाया बोरै जागोन बेबायदि लामा ससेयावनो आस'खान्दा नागारलाङोबा हा मानोथो लाथारोसै गारनोबालाय आंनाबो हले बेफोरबायदिबाथाय एकदम रागाफ्रासो बोरैबा मोनोहाय जाया नङा जायो गुबुनखौबो बुंनानैबो जाया देनांबा आंहानो गथ' गथाय दङ माबा जालाङो गिनायसो मोनलायलाङोहां दानि हाबाफोरखौ खबरदारहाय आय अखाफोर खबरदार बे हाबा होननाय जिनिसखौ मोजाङै सानै हयै 100 बार साननानैसो जाखानांगौ मोनथिबाय बै सुबुंजों बेबो जाय अराय जिउ थागोन बायदिबासो आंबो जानला मानलाखौ बिजामादै फसायाहाय नों फसायब्लाबो आं फसायनायबो जानांगोन आंलाय बिदिखौ सानखायाखै माथो अबाव दानोलाय मानो साननो बोथोरा हा थिग नङा नालाय बारहावाफोरा दसेनो माबा जायो बेखायनो बुंखादों आं आय अखाफोर जानला मानला सेंग्राजों नोंबो गोसो थोलायनांखिया खारसन हैलाबायनाङा नङाबा नोंखौ थांनांबाबो लायफिनगोन आङो बुजिदो खारसन हैनांगौबा सोरजोंबा थांग्रायाबो थांग्रा मोनगोनसो लांग्रायाबो लांग्रा मोनगोनसो आंजों आरोथ' सोरबा फैथोंल' आंनि फिसाजोखौ गोसो थोग्रा नायगोनसो आङो देनां नोंखौबो नुगोन नाय मोजाङै था लेखाफ्रा मोजां फराय नङाबा जागोन दे आयै आंहा बिदि रावबो गोसो थोनाय गैथ'वा दे होमबा ओंखारनानै थांसै दे नोंनासो रायलायबाथाय रायलायबायानो थाखायो दे थां आरो थांना खामानिफ्रा एसे मावना हैथां मबाइलजोंल' दा थाबैथि नङाबा मानसिफ्रा सावरायनायखौ नुवा उमुगनि फिसाया ओरैबायदि मबाइलजोंल' मिनि हिहि हाहा होननानै मालायनि हाबायावलाय आं मानो बिदि आयै आंहा मोजाङैनो थांगोन एसे खामानिफोर मावनानैसो हैखागोन दा बेहायलाय मा बेलाय दे ओंखारनानै थांदो गोख्रैनो ओमफ्राय नोंबो दायो थाब फैयाबा एसे थांगोन आंहा न'नि खामानियानो जोबदों ओरैनो आंहा दसेखौनो सम मोनाहाय मिथिदों दे संसाराबो सोलिनोथ' बिराद गोब्राबहाय सोलिनो हाबासो हाबाय हायाबाथ' जेरैबो दिगदार आरो दानि संसारफोरखौथ' मा बुंबावनो नै लायो नै गारो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनबायहां दसेनो ओरैनो आफा इसोरनाव बेखायनो आरज गाबबाय बायथारो आङो जे आंनि गथ'फोराबो बेफोरबायदि मालाबाबो इयुन समफ्रावबो दाजाथारथों गिनायबो मोनलायलाङो बिरादनो खोनानायावबो खोनायो नुबोगासिनो हनै आफा जायला बेबो हा गथ'आ बोरै जाखो माथो साननैसोजों थांफिनसैबो होनो र' ना गोसो थोनायसो दंना मायोहाय बेनाबो आं हले जानला मानलाखौ बिहामजो गनायथाराहाय आबैया माला सफैगोन एबि बाबा आबैयाथ' गाबोनसो सफैगोन बायदि बुंदों जागोन दे थाब फैनो खोन्था आबैखौ माखासे खोथा दं रायलायनांगौ आबैजों बेनिफ्रायथ' आइजों माला लोगो हमनो थांगोन बे आबैया एबि बाबा बिनि बागैथ' नोंनि आबैया जेबोखौनो बुंथ'वाखैमोन नाथाय आं आइखौ लोगो हमथारगोन खेबसे नायनो लुगैदों आं आइखौ मोनथिगौ आंनि आइयाथ' जेबो मोनथिया थेवबो आं नायगोन आइखौ लोगो हमहैगोन जागोन दे एबि बाबा आं बुंबावगोन अके आं रुमाव थांसै आरोथ' आं दानो जेबो जाथ'नो बादों आंखौ डिस्टार्ब दा खालामथ' दसे जागोन दे एबि बाबा आरो आबै फन हरबाबो बुं आं रायलायथ'नोबो गोसो गैथ'वा होननानै अके दे जागोन आयै बास साननैसोनि उनावनो आं नोंजों लोगो हमफैगोन जेन थेननो दिनैनि दिनाबो थांबाय दे आरो नै दाना ओमफ्राय खामानि रेस्ट गैयिसो जालायसिगोनलाय ओमफ्रायो मा जाबावनो बेनोथ' मोनसे लाइफ आंनि जेरैखि थाङा थांथोंसै दे आरो मोजांल' जाबानो जाबाय दे खिन्थु आया बेलाय मा जाखोलै आरे जि फानफ्रबला जोबनाय मा दं बे सिङावलाय सोर दोनो ओमफ्रायथ' आयाबोथ' बिदि मानो दोननो नङा खोमा आयाथ' दोनखानाय नङा बे सोर दोनफैखो ओमफ्राय दोनफैनायानोथ' र'लै जों दसे न'आव गैयाबानो मा जायोथाय बैथिं बारिथिं दोनहैनोसै आं बेखौ मा थफ्ला थफ्लिलै मा दं सिङावलाय ओमफ्राय नायनोबो बाबाय दे आङो मालायबा मा जोंनाथ'
बिदि रावबो गारफैफेरामोनलै ओमफ्राय मानो बिदि दोनफैनांगौ दे आरो दानो आइया नुबाथाय माबा बेलेगसो बुजिलायगोन बेखायनो बैयाव दोनहैखानोसै बारियाव एकदम फिउ माथोलै बेलाय मानसिनि न'आवखि बिदि दोनबाय बायो जोंथ' दहाय दसेल'सो गैयामोन बाददे आरो आजां गाजांनो आरो सोर बेलाय आंनि न'आव थोनथोलै न'आव बेबायदि दोनफैलाबायनो ना गामिनि सोरबासो माबा आनै आयंमोनहा आदैमोनहा सोरबा फैना माबा बावलांबाय नामा ओं एखनबा सोरबाबो फैयोना गामिनि सोरबा न'आव लांनो गोनांखौनो जोंनावसो बावलांबाय नामा मोनथिला दे आरो जायखिया ओइ थां मा बेलाय आं मोनथिया दोन आंबो दसे मानसि गैयाबानो आरो बुंनोनो नांला र' देनांहाय फैसाया एसे जाबावबा एकदम वाल होजोबगोन आङो गासैखौबो एकदम फुल सिकिउरिटि खालामना लाजोबगोन ओमफ्रायथ' सानाबो दिनैहाय फैलायलायासै न'आव नङाबालाय फैयोमोन न'आवबो खामानि दं होननानै थांबायसो दे आरो फैबायालाय फैखायोना फैबायानो थाखायो ओइ आबो थुनथुलि माबे माबा बे नमिनि बार्थडेयाव थांनो नोङो नै मानो थाङा जानांगौ आनैया लिंहरगासिनोखा थांगोन दे आङो औ दसे थानानै ओंखारनो थिनबाय आइया माने थाब थांनानै थाब फैनो होनदों औलै जागोन दे थाङाबाबो आनैया बुंबाय थालायगोन दसे खामानि मावनो हैना फैनोसै ओमफ्रायथ' केक जाना फैनोसै नुबाय दा जानाय होनबाथाय दा जाम्बा दैयानो जा आंहा खुगा गैया दाबो थ' मानबे ओंखारो नोंनासो दा गोबाव जागोन गथ' नोंखौ खुफ्लेखागोनसो आङो मिथिदो जागोन दे आंहाथ' खुनु खोथा गैखाया हांसो बेदर जाहैनांगौ दा गावनाथ' बे बेदरानोसै माथो आरो थेग्ला साला गथ' मालायनि हाबायाव फैफ्रांना लानानै जारला जाबायलै दा आरो आइया दसे थाथ'बावनोसो खिन्थाबायना ओमफ्रायथ' फैबाय नालाय फैबाय दे आरो दसे थाथ'बावनोसै खोमालै बेबायदि हाबा माबा माबि रंजानाय बाजानाय बेबायदिजों आंहा जेबो सोमोन्दो गैलालै मा लाब जानोब्रा दसे समनि थाखायल'सो जायो दानो हाबा जागोन लाइफआवबा मा जानो थांगोन बाददे आरो बेखायनो बेफोरनिफ्राय गोजानसैलै मेहेरा एकदम बिराद गोजानसै आरोना साला दिनैलाय रानि सनामोन नानिमोनखौ रावखौबो नुथारासैब्रा रावबो साहा रानबो फैयासैना दसे ओरैनो टाइम पास रायलायजागौमोनब्रा बरिं थास्लायसै जेन'बा माथो जानुयो हाबा जानाय आन्टि बाजैमोनखौसो नुलाबाय थायोब्रा मा बुंबावनो आरोना थाबबो हाबा जायो नालायब्रा आजिखालि बाजैयाथ' बुंदोंमोन आलासिफोरनो होजोबनो दाथ' बैथिंजायथ' होजोबबाय साहाखौ दा नैबेयाव सासेल'सैसो बेबा लोंगोना लोङाहाय र' आदा साहा मुरि नै साहा मुरिया लोंद' गरम नै साहायाबो आदाया लोंगोन ना माथो आरो खोनाबावबाय आं बिदि माथो आदा साहा लोंगोन ना लोंगोनबा लाखिखाद' नै साहा मुरि नों आयौ बे बोरै जानो हाथावगौ बेखौनो बारे लोगो मोनबाय थायो आं बेथ' माथो हाथरखि फाग्लासो साख्रि मोनबाय न'आथ' खामबाय हनै मेदामना दाना बहाय थाबावनो मेदामसि थुनथुलि जोंनि खामानियाथ' जाबाय नङा होमबा थुनो आरोथ' बेहा सुथुरानो गोबाङानो दंखायो सोर सावदों बांद्राय गोजौआव बिरबा बेबायदिनो गांखौ हास'नानै गाहरनांगौ गामियावबो बिराद फेमास जाथारबाय होनदों नामा बे ब्रा रावबो गाज्रिखौनो मोनाना बिखौ ओरैबायदि बा दानो बिदि लायबावसो थुदो भाइ जोंनि खामानियाथ' जाबायना सोर सासेखौ हमबावनो बेलाय गावनानो न'आ खामबाय हनै थुदो जोंनि लोगोखौबो दाख्लै हमबोदोंलै बियो बेखायनो नङाबा नायना ओमफ्राय बियो एसे लाबोबावखादोंसो बेदरखौ मिथिबायना आयै जादों अबाव गथ' ओमफ्राय एसे जों न' मोनफैना हाव मोनग्रोब्रायो माबा सोदोबबो आरो आब' न'आ खामबाय जोंना आंनि न'आ खामबाय आब' जोंनि न'आ